बङालिखुसि होननाय बे गामि सोरगिदिं गुबुन हारिनि गामि, नाथाय बेयाव दखरसे जे गामि दङ गोबाङानो मिथिया। रङियानि बे खोलाहै बे बङालिखुसि गामियाव आं गोदोनो लोगो मोनखानाय सासे फंबाय, मोनसे समाव पुलिसनि इन्सपेक्टर जाहैदों बियो आरो रिटायार्ड जाबाय दा। नाथाय रिटायार्ड जानानै बियो दिनै जाबादि बे लिरनानै खायसे सोरजिथाय सोरजिदों, जोंनि थाखाय बिराद बाख्नायजाथाव। बे ओनसोलाव गुबुन हारिनि जायफोर दङ बिसोरबो बाख्नायदों। मानो होनोबा बिनि लिरनाय जाय बिजाब, बे बिजाबफोरा दिनै बर'आव बुंदों दाउ बिलोगो, बेखौ असमियाव आरो बाहायदों सखियति होननानै। बेनि उनाव दान मोनसेसो सिगांल' आरोबाव गांसे बिराद गोनांथि गोनां बिजाब दिहुनबाय, सोरजिबावबाय। बेनो जाबाय जोंहा बै बिदा फंबायनि राव। बे बिजाबखौ बियो सोरजिबाय, जेराव जोङो इंराजि, बर', त्रिपुरि गासैबो मिनिंफोरखौ जों मोनलायनो हायो। दिनै आरोबाव मोनबाय बरदेवता, जायखौ आयं होनदों बर'आव। बे बिजाबावबो गुबुन हारिनि राव असमिया, बर', असमिया आरो इंराजि सोदोबजों थानाय माखासे मानि बाथ्रा रायज्लायनाय सोदोबफोर दङ। बे जोबोद खामानि जागोन, जेखौ जों लुबैदों दिनै गोरोबथिनि गेजेराव रावानो खामानि होयो। जोंनि बर' रावखौ गुबुनाबो मिथिनो थाखाय गुबुनाबो सोलोंनांगोन। जोंनि राव थुनलाइया जुदि जोङो एकदम जौगामानि जानो गोनांब्ला जोंल' मिथिब्ला जानाय नङा, जोंनि रावखौ गुबुन गुबुन रावारियाबो मिथिनांगोन। आरो बेनिनो बेबायदि लामाखौ लानानै दिनै बर'खौ जोबोद गुरैयैनो त्रिपुरिया मिथिनाय, बर'खौ जोबोरैनो मोजां थाबैनो मिथिनो हानाय असमिया रावारिया, बेबायदि नोजोरजों लाना बे सोरजिनाय बे बिजाबनि थाखाय आं गावनो जोबोद गोजोनदों। मानोना बेबादि खामानिया बियो जोंनि गेजेराव जोबोद मोजां जादों। आरो बेखौ बिदि नाजादोंमोन, आरो सासे पुलिस अफिसारा बियो गोबां खामानियाव बेस्थ' थायोमोन, बिनि गेजेरावबो बेखौ नोजोर लाबाय थादोंमोन। बियो खन्थाइ लिरनो बा त्रिपुरायाव थानानै त्रिपुरिनि बर'फोरनि सोदोबफोरखौ बुथुमनानै लाबोनानै बेबायदि खामानिखौ जे मावबाय, बियो जोबोद बाख्नायथावना। आरो आं बुंदों, बेखायनो बियो बे बिजाब गांथामनि जोहैनो दिनै बे ओनसोलाव थानाय गुबुन रावारिनि मानसिफोरखौबो दिनै मेगन फिदिंदों, जोबोद मोजां खामानि मावदों होनदों। गुबुन हारिनि गेदेमाफोराबो फैनानै फनि बसुमतारिया असमिया रावनिबो सोदोबखौ लिरदों, त्रिपुरि कक बर'निखौबो लिरदों। बे गासैखौबो लिरनायखौ नुनानै जोबोद मोजां मोनदों। आरो आङो ओंखायनो इयुन जोलैखौ आसा थियो, जों माखासे माने खामानि मावनाय दांनायनि गेजेरजोंनो जों सम मोनब्लानो माखौबा माखौबा लिरनांनानै जोङो जुदि बेखौ लाखिनो हायोब्ला आरो बेखौ जुदि बिजाब महराव फोसावनायनि जोङो राहा लायोब्ला बयनिख्रुइ साबसिन हामसिन जायो। जोङो मा बुंगोन सार जाय जोबोद गोसो गुदुं, मानो होनोब्ला आं 1995 मायथाइनिफ्रायनो 2023 मायथाइयालागै अल इन्डिया रेडिअ गुवाहाटियाव माखासे मानि लाइमोनफोरखौ लिंहुर लिंहुर बिसोरखौ खन्थाइ आवरायहोनाय बा खन्थाइखौ बोरै आवरायनो, खन्थाइ फरायनाय आरो आवरायनाय एसे आलादा, जेखौ जोङो माने जोङो बे रिसाइटेसन खालामनायबो बुङो। ओरैनो फरायबाथ' ओरैनो रिडिं खालामबानो जायो, नङा होमबा? बेखौ अल इन्डिया रेडिअआव मानसिया खोनासंथावना जानाय बायदि बोरै आवरायनांगोन, बेफोरखौ जोङो बिदा फंबाय बायदि जों थालायनानै फोरोंनानै बेबायदिखौ खालामनो हादों। आरो बिदिनो गोबां जायफोरा दिनै साहित्य, जुब' साहित्य बान्थाफोरखौ मोननो हादों, गासैखौबो आं मिथिजोबनाय मोनजोबनाय। आं मानो होनदों जे जेसेबां साहित्य एकादेमि बान्था मोनबोदोंमोन, बिथांमोनखौ आङो मोगा मोगि लानो मोनबोजोबदों। दाथ' गैलिया आङो, नाथाय मोगा मोगि लानो मोनबोजोबदोंमोन। आरो बेबायदि लाइमोनफोरखौबो आङो बेबायदि खाबुखौ मोनदोंमोन। आरो दायो बिराद आगोलनिख्रुइ गोसो गुदुंसिन, मानो होनब्ला बर' रावा 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारि, 2003 मायथाइ 10 फेब्रुवारि जे बिटिसिनि एकर्ड जादोंमोन, बे एकर्ड जानायनि उनावनो संबिजितआव जोंनि बर' रावा दाइनथि फारियाव। थिसनजादोंमोन आरो बर' रावा दाइनथि फारियाव थिसननायनि लोगो लोगो जोङो उनखै नायनो गोनां जायाखै। दा जोंनियाव लिरगिरि नांगोन, स्टेन्डार्ड लिरनाय लिरबिदां नांसिगोन, माखासे माने थुनलाइ स्टेन्डार्ड थुनलाइ सोरजिनांगोन। होमब्लासो जोङो आरोबाव जोंनि बर' रावनि थुनलाइखौ जोङो जौगामाननि जादों होननानै बुहुमाव मिथिहोनो हागोन। जोंनि रावनि बेबायदि जुदि डिक्सनारिफ्रा जुदि गुबुन हारिनि सोदोबफोरजों जोङो रुजुथायनो थायोब्ला बेफोरखौ बिसोरो फरायनानै बर'आव मा बुंदों बेखौ मिथिनो हागोन। बेखौ जोङो दिनैनि लाइमोनफोरखौ जों बेखायनो थुलुंगा होलांबाय थानांगौ। जेसेबां आवगायलांगोन गोबां जोंनिया माने लाइमोनफोर दोङो रांखान्थि बिथिङाव गोबां नोरजिया, नङा होमबा? गोबाङानो रां रुफानिबो प्रब्लेमाव थायो। बैफोरखौ आजिखालि जोंहा रां गोनां मानसिबो ओंखारजोब्बाय बर'फोरनि गेजेराव। बेफोरो गुबुन गुबुन खामानियाव बेफोरखौ ओरैनो हगार हरनायनिख्रुइ सोरबा लाइमोना जुदि बिजाब लिरनो लुगैदोंब्ला, दिहुननो लुगैदोंब्ला, लिरनो लुगैदोंबा बिसोरखौ बेफोरखौ एसे अनसुंथाइ होनानै बिजाबफोरखौ दिहुनना होनायनि लामाखौ लानो थाखाय आङो दिनैनि गोरों गोराफोरखौ आं खावलायनो सानो।